खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 फेब्रुवारि 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटी नोगोरमानि सासे आइजोआ गावनि असे फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारनानै बिसोरनि गोथै सह'खौ सानथामसिम फ्रिजआव सोना दोननानै सानथामनि उनाव गोथै सह'खौ मेघालया फारसेनि साखाथियाव गारना दोननायनि उनाव दायनिगिरिया 7 दाननि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसाय आरो बुथारजानाय बिखुनजोनि मुङा जाबाय अमरेंद्र दे, बे जाबाय फिसाय, आरो सनारि दे, बे जाबाय बिमा। दायनिगिरि बिसिया बे जाथायखौ थांनाय 7 दान सिगांनो खालामदोंमोन, नाथाय जाथाया सोराङाव फैयाखैमोन आरो दायनिगिरिया गावखौ पुलिसआ सन्देह जायै बायदि नुनमाथि पुलिस बादायाव गोमानायनि केसबो होनाय जादोंमोन। आरोबाव बे केसखौनो अमरेंद्रनि बाहागिया पुलिसनो केस होबावनायनि उनाव पुलिसआ बिसिनि सायाव सन्देह खालामनानै बिसिनि सायाव गोथौयै नायबिजिरनायनि उनाव जाथाया सोराङाव फैदों आरो दायनिगिरि दुथां बिसिया पुलिसजों हमजादों। लोगोसे गोथै सह'खौ थुख्रा थुख्रा खालामनाय प्लास्टिक गोसोमाव गारना दोननाय माखासे बाहागोखौबो पुलिसआ बोखांनो हादों। गावनि फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारग्रा दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय बन्दना कलिता। बन्दना कलिताया तनजित देखा मुंनि सासे सुबुंजों रिलेसनाव दंमोन, अदेबानि बिसोर सानैजों गोसो थोलायोमोन आरो तनजित देकायाबो बे खामानियाव लोब्बा दंमोन। लोगोसे बिसोरजों आरोबाव हेफाजाब होफाग्रा बिसोरनि लोगो उरुप दासआबो दंमोन। दा बिसोर गासैखौबो एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बर' बिजोंखौ नेवसिदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भारत-भुटान सिमना ओनसोलनि टेंकी बस्तिनि सुभाष चन्द्र बर' गोसोखां फरायसालियाव असमिया बिजोङा सोरखारि, नाथाय बे फरायसालियावनो बर' बिजोंबो दङ। नाथाय बर' बिजोङा सोरखारि नङा। नाथाय मानो बेबायदि जाखो ना बर' बिजोंखौ नेवसिदों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। अदेबानि सोरखारा बे जाथायनि सायाव दासिमबो बुङाखै। इउपिपिएल सोरखारा बेबायदि सोरखार सालायबाय थायोब्ला फैगौ 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव जेनगोना रोखा। जोंनि खामानिनि केरेक्टारा आलादा आरो बिसोरनि खामानिनि केरेक्टारा आलादा। बिसोर बेबायदि साइजआव अदेबानि स्टाइलाव खामानि मावबाय थायोब्ला बिसायख'थियाव देरहाया। नाथाय जोंनि देरहानाया 100% रोखा होननानै बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। गुबुन फारसेथिं आङो पुलिसजों हमजानो गिनानै बेंगल आरो नेपालाव थांदोंमोन, गुबुन जायगायाव थाङाखैमोन। जुदि आं बे जायगायाव थाबाय थानायमोनब्ला आंखौ पुलिसजों हमजागौमोन होननानैबो बिथाङा फोरमायदों। एक्चुअलि 15 बोसोरानो जोंनि टाइमा 2 बोसोरा ओरैनो मा होनो बेखौ 2 बोसोरा माबा मोनदों जोङो एडहक माने जास्ट बिटिसिखौ थिग थाक खालामनो थाखाय 2 बोसोर जोंनो जास्ट नमिनेटेड MCLA होनानै जोङो खामानि मावनो मोनदों। बिटिसिनि किसुमान अफिस बा किसुमान खामानि दंमोन बेखौ थिग थाक खालामगोन थाखाय बिनि उनाव फार्स्टआव इलेक्सन जादों। फार्स्टनिफ्राय 15 बोसोर 20सिम जों दङमोन। 20सिम बे 15 बोसोराव जों बहुद खामानि मावदों। जोंनि खामानि मावनाया ओरै जोंनि केरेक्टारा खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा, बिसोरनि खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा आरो बिसोर बे स्टाइलाव खामानि मावबाय थायोबा बिसोर देरहाया। 2025आव जितु बिटिसि इलेक्सन जागोन बेहाय देरहाया। जोंनि देरहानाया 100% सियर जानानै दं आरो जोङो जोंनि सुक्ति मथे बिटिसि सुक्ति मथे जोङो फ्राय इमप्लिमेन्ट जाजोब्बाय। जोंना एयारपर्ट बिदोंमोन जोङो एयारपर्टखौ बानायनो हाबाय। एयारपर्टआ चालु जाबाय। नोङो गुवाहाटी रुपसि केलकाता बे कमिउनिकेट जाबाय। दैलि दङ फ्लाइटआ, इन्डिग'बो दङ, एयार इन्डियाबो दङ, मथथे खारो दा। ओमफ्राय जोंना जाथाराखै होनना बुङोब्ला कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो दाबो एसटिकरन खालामनो हायाखै 15 बोसोरनि गेजेराव। खिन्थु आंहा आसा दङ बेखौ मोनसे समाव जों जाहोहैनो हागोन आरो बियो जोंनि जेनुइन डिमान्ड। निउ बङाइगावनिफ्राय भुटानाव थांनाय गेलेमफु थांनाय बेवहाय रेलवे, ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय रेलवे
ओमफ्राय नैबे रङियानिफ्राय ओजों सानदुब जंखार रेलवे बेफोर जोंनि रायलायनायाव जानाय आन्डारस्टेन्डिं बुझाबुझि बेफोरो सार्भे जागासिनो दं दा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।